दावराव दावसि जादोंमोन माने बुलायनायबो जादोंमोन औ माने बुलायनाया ओरैबादि जादों गावनि अख्रायाव जादों आरोना औ माने अख्राया ओरैबादियाव जादों न' मालिकआ माने गावनो फन हरबाय थायोमोन आरो औ औ माने न' मालिकआबो जोंना हिनजावासो फन हरो नालाय न' मालिकआ औ औ हिनजाव मानसि रायज्लायनो लुगैयो खोमा मोजां गाज्रि औ औ हौवा मानसिजोंलाय बोरै रायज्लायनो उसुबिदा जायो खोमा साननानै आंनो मबाइलाव बारा फन हरामोन आरो बेनि मबाइलाव फनखौ बांसिन हरोमोन माने वाइथिंआव सोना लायोमोन आरो ना मा खयथायाव सालायोमोन ओमफ्राय आं बुंदों मानो बिदि खालामना लानांगौ औ न' मालिकआ आंखौ रायदों माने आंबो बे समाव एसे लोंना फैदोंमोन आरो ना औ फंबाय औ औ आं लोंनायखौ लोंनाय सैथो औ औ ओमफ्राय बे थांबाय ओमफ्राय थांनानै गाव बुंदोंमोन माने थांनाय समावथ' मोजाङै था बिदिल' होनलांदो आरो ना आंखौ एसे माने बे गोदोनायाव सान्दि गाननाय दंमोन आरो बे माने गाव माने गोदो 5 बोसोरनि माबा खबारथि लानाय दंमोन आरो ना औ औ बेखौ गानबा हामो मायो होननायखाय माने बेखौ बख'जानो होननानैबो थांनो नागिरदोंमोन आरो मानसियालाय ओमफ्राय दाना मानो एफाबां फैसा गारबाय थानांगौ होननानै सिगांबो 80,000 90,000 लाना थांबाय नोङो बे समावबो नों बेखौ अपारेसन खालामना फैनो हायोमोन ना होननानै दासो आस'खान्दा बोरै 10,000-12,000 फैसा लानानै थांनांगौ जाखो होननानै बेबादि बुंदोंमोन आरो ओमफ्राय माने थरख' बरख' बिदि जालायनानै ओमफ्राय माने सान्दिखौ बस'ना होनो नागिरदोंमोन आरो ना आं बे सान्दिखौ बस'ना होनो नागिरनायाव माने गोदोनाया एसे बौनाय जादों आरो माने बौवाखै बौनाया बिगुर एसे दोलादो आरो जेनेबा दा नोंनि हिनजावा सोरजोंबाफोर थांनायनि सन्देह दं नामा नोङो सन्देह माने बिसिना बिमादैया होनदों बे जेराव गाव थांदों नालाय गाव थांनाय जायगानि बिमादैया होनदों माने सोनाबहा थांनो टिकेट दानो सोरनोबा फैसा हरदोंमोन जाहैदों ओमफ्राय दा आंना फिसाजोआ खोन्थालायबाय सिगांनि केबोल डिस लगायग्रा माबाजों रायज्लायबाय थायोनो होननानै आंनो दासो खोन्थालायबाय आरोना बेखौ आंनो सिगांनो खोन्थाबानो जायोमोन होननानै ओमफ्राय बिमाया बेखौ सिगिदों आरोना नों मानो बिदि खोन्थाबासो आंनो थाखो होननानै माने बिमायाबो होनदोंनो जै बाबानो खोन्थाबाथाय नोंनि महरखौनो नाया आं बेबादि होननानै सिगिनानै दोनदों जाहैदों आरो ओरैनो जेनेबा बे मानसिया बर'ना मा मानसिमोन बेथ' मियासोमोन मुस्लिम औ बिनिफ्राय जे नोंसोरनि संसार जानायाव नांलाय खमलायफोर जाबाय थायोमोन नामा जाबाय थानाय माने बियो बे केबोल लगायनायनिफ्रायनो जादों आरो ना नांलाय खमलाया नङाबाथ' सिगांथ' बिराद सान्थिमोन जोंनिया मानसिफ्रा उल्थासो होनोमोन बिराद सनालै नोंसिनि संसारा बिराद मिलायनानै जायो नोंसोर बोराय बुरै बेबादिसो खोथाखौ बुङोमोन आरो ना नैबे केबोल लगायनायनिफ्रायसो बेबादि दावरावआ जादों आरो बिनिफ्राय नोंथाङा थानायाव एजाहारफोर होबायमोन नामा थानायाव आं होआखै ओरैनो नोंनि हिनजावा माला खारनाय आंनि हिनजावा माने नभेम्बरनि 6 थारिख सुनिबार खालि आं दाख्लैबो हरखाबायमोन बे उदालगुरियाव ना बिनिफ्राय नों दा नोंनि हिनजावनि सायाव माबाफोर बुंनो सानो हिनजावखौथ' आंनो फैफिनबाथ' आं फैफिनबा मोजां आंहा फिसा सानै दङ ओमफ्राय नोंनि हिनजावनि नामा मामोन हेरेमबा बसुमतारी हा हेरेमबा बसुमतारी नोंनिया आंनिया सन्जिब बसुमतारी नोंसोरनि एड्रेसा जोंनि एड्रेसा इटानगरनिया नङा ओजों जायगानिया सान्थिफुर बसुमतारी माबा सान्थिफुर मुजाबस्ति थाना माइ गोलैयो जोंना बे रानिखाथानो गोग्लैयो नों दा जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरनो सानो नोंनि हिनजावनि सायाव आङो बेखौनो आपेल खालामो दे रायजो राजाफोरनि अननायाव आंनो हमनानै दोननो हायोबा हमनो हरोबा आङो बेखौ गनायफिनगोन सिगांनि बादिनो संसार जालांफिनगोन आंनो बेखौनो खावलायनाय थायो आरोना आरो आरो फिसाबो सानै माने देरा नङा देरबोबाय फराया नङा फरायगासिनो दङ
आंनि हौवा हिनजावनि लाइफखौ बारो आंना फिसानि लाइफखौ नांगौ हिनजावखौ आंनो नांगौ दाथ' आंबोथ' हारसिं उसुबिदा जायो हौवा मानसि आंनिफ्रायबो बेखौनो बुंनो सानो जे नोंनि नामा मामोन हेरेम्बा बसुमतारी नोंहा सानै गथ'नि बिमा नोंथाङा दिनै एसेबांखिनि बैसोआव गावनि गथ' गथाया दिनै 12-13 बोसोर जालायनाय गथ'खौ मा जाहोननि थाखाय गारनानै खारनो हायो आरो जे आं बेखौबो बुंनो सानो जायनि हिनजावनि आखला गाज्रि लाइनाव थांबाय थायो बै हिनजावा न'खराव नांलाय खमलायखौ माबा मोनसे खालामखायो जायनि हिनजावा जाय हौवाजों थानो गोसो गैया बा बिथांजों जेनेबा संसारखौ जानो गोसो गैयि मानसिया माखासे इदिनो दाय गैयाब्लाबो दाय फानो मानोना हौवाखौ गाज्रि होननानै खारनो थाखाय जाहाथे जों बर' समाजाव बेफोरबायदि जाया आं बेखौनो सानो जे नोंथांनि हिनजावाबो जानो हागौ नोंथाङा जेबो दाय मावाखैब्लाबो बिथाङा दाय साजायनानै खारदों मानोना बिथाङा गुबुन हौवाजों संसार जाबावनो गोसो बेनिखायनो नोंथांनि सायाव बिथाङा नांलाय खमलायखौ नोंथां खालामो आरो माबोरैहाय होनोब्ला नोंथांखौ माबा मोनसे बुंगौबा बैफोरबायदि खालामनानै माने खारनो थाखाय चान्स लाबाय थायो जाय हिनजावनि आखला मोजां बै हिनजावनि आखला बेफोरबायदि लामायाव मालाबाबो थाङा मानोना गावनि एसे एनै गोरोन्थिब्लाबो हौवानि एसे एनै गोरोन्थिब्लाबो बै बाथ्राखौ बिथाङा फाजाबाय थाया मानोना बुंबाय थाया जाय हिनजावा गाज्रि एसेयावनो एसे बै बाथ्राखौ बुंबाय थागोन मानोना नोङो आंनि सायाव बा आंनि हौवाया आंनि सायाव आखाइ होयोब्ला दिनै नों आंखौ बुयोब्ला आं बेखौ लानानैनो खारनो हागोन जे माबोरैहाय होनोब्ला बिनि गोसोआ नोंजोंनो माबा गैखाया बेनिखायनो माने गुबुन नोंखौ माने बेफोरबायदि दाय साजायनानै बिथाङा खारनो थाखाय लामा लाखायो आं बेखौनो खावलायो जाहाथे बेफोरबायदि जाया जोंनि बर' समाजाव आरो नोंथाङा नोंथांनि हिनजावनि सायाव माबाफोर बुंनो सानो बेनो दे माने नांलाय खमलायखौ बावनानै जोगारनानै बा नागारनानै सिगांनि बादि गोरोबनानै संसार जाफिननाय आंनि बिदिखौ माने फैफिनोबा आं बिदिखौ जागोन आरो ना मानोना नोंहा गथ' गथाय दङ हिनजावखौथ' माने बयबो गार होननाथ' लाया माने थैस' थांस' संसार जानो होननासो लायो आरो न'खरावथ' दावराव दावसि एसे एनैया जाखायो जायो आरो जोंलाय बायहेरायाव थानाय जोंहा टेनसन दं जोंबो मालायजों बुंजानाय मालाबा सोरबा मालिकजों रायजानाय जोङो माने जोंना खामानियाबो बिराद खस्थ' नालाय मालाबा मालायनि बिल्डिं बानायनो रिक्स थायो जोंहाबो माबा मोनसे गलथिया जायोबा सोरजोंबा सिखा देखायजानाय सोरजोंबा सिथार जानाय सोरजोंबा आथिं आखाइ दानस'नानै नाला गाहरजानो नागिरनाय बेबादि जोंहाबो टेनसन थायो आरो ना माने बेफोर टेनसनखौ माने होमबाबो जोङो कन्ट्रल खालामनो थायो बबेबा समाव कन्ट्रल खालामखानो हायाबासो बेफोरबायदि रागाफ्रा जोंफ्लांलायनाय जायो आरो ना थांनायाथ' बिमादैनावसो थांनो होननानै थांदोंमोनथ' ओमफ्राय बेनि उनावबा मुस्लिमजों थांदों थाङाखै आंथ' बेखौ बुंनो हाया सिगांबो खारखांबायमोन खारनायालाय ओमफ्राय खारनाया गावनो फैफिनदों आंनो लाबोफादों बेखौ आंनो नागिरहैखादोंमोन नालाय ओमफ्राय लाबोनानै जों बिदिनो संसार जाफैफिनदोंमोन आरो गेजेर खन्द'आव आरो बिदिनो जाफिनबावबाय थांबाथाय फैला दुर्गा फुजायाव थांबाथाय फैला आंखौ नागिरनाङा थांबाथाय मबाइल सुइस अफ खालामना लागोन माबा थैगोन बेफोरबादि खोथाखौ बाहायबाय थायोमोन आरो नै आंबो बेफोरबादिखौ टेनसन लायो माने टेनसन जायोमोन अबेबा समाव ओमफ्राय बेथ' फार्स्ट खारदों बेनिफ्रायनो सिन्दुरबो गानाखै आसानबो गानखायाखै मानसिया खिन्थु अब्ला बेखौ भिडिअ'आव इउटुबाव होनांगोन ना आरो आं बेखौ इउटुबाव होनो थाखायनोथ' नोंथांमोनखौ आं खावलायबाय थादों बार